थांनाय 5 बोसोराव जोंनि मानाव गेदेर प्रमद बर' सारनि दैदेननायाव जोबोर मोजां थासारि फैबायमोन। जाय थासारिफोरा जोंखौ सिमां बायदि गोसोल' खांहोसै। प्रमद बर' सारनि नाजानायावनो जोंनि हालामाव गोजोन, सान्थि, जौगानाय, डिप्ल'मेटिक खामानि, हारि दानाय, हारिजों हारि अनलायनाय गोबां मोजां मोजां हाबाफारिफोर जालांबाय, जायखौ जों गुसुं समनि गेजेरजों बुंजोबनो हाया। बिथाङा जे गोख्रों दैदेनगिरि बेखौ बिटिआरनि रायजोफोरा नुबोदोंमोन आरो दायो गोसोखांबाय थायो। प्रमद बर' सारनि अनगा जोंनि हालामाव गोजोन फैया, बेबो दिनै प्रुभ जाबाय। जायनि थाखाय प्रमद बर' सारखौ दिनै दिल्लीयाव लानानै थांबाय। बियो प्रमद बर' सारनि मोनसे रोखा राखा आखुफोरनि थाखायसो। दा गुबै बाथ्रायाव फैनि, प्रमद बर' सारनि दैदेननाय सरकार समाव थांनाय 5 बोसोराव मावलांनाय खामानिफोरखौ जों मुंख'जोबनो हाया। जेरै लाइमोनफोरनि जौगानाय, हालामनि जौगानाय, लिरनाय फरायनायाव जौगानाय, जोंनि मेल मिटिंआव हादरनि गिदिर गिदिर लिडारफोर बाहागो लाफैनाय, नलेज फेस्टिभेल, लिटारेरि फेस्टिभेल बायदि खालामनाय, हारिमु फारसे खामानि मावनाय, लाइमोनफोरनो साख्रि होलांनाय, हादोरनि राजथावनि गोदान दिल्लीयाव बड'फानि मुसुखा लुहैनाय, बैसागु महोत्सव खुंहैनाय आरो गोबां बायदि बायदिनि गेजेराव बेस्ट मोनसे साख्रि होदोंमोन जोंनि प्रमद बर' सार बिथाङा। बेनो जादों बिसिडिसि सेक्रेटारि। दिनै बे सेक्रेटारिनि पावार एन्ड फांसन्सफोरा जायनि सरकार फैया मानो ग्रासरुट लेभेलाव जाख्ल'नायखौ बन्द' खालामनायमोन, जौगानायखौ हिसाब खिथाब खालामनायमोन, रायजोफोरनि सुखु दुखुआव गभमेन्टनि मानसि जानानै डाइरेक्ट खोनासंनो थिसनदोंमोन। नाथाय जों दिनै नुबाय बिथांमोनखौ दानि बिपिएफ सरकारा गोथाङै गोथै बायदि बुथारना दोनबाय। हाग्रामा महिलारि सार नोंथां, जोंनि प्रमद बर' सार होलांनाय बिसिडिसि सेक्रेटारि साख्रि मोनग्रा लाइमोनफोरनि बेथनखौ मानो बन्द' खालामना दोनखो? मा रिजन दङ? नोंथांनि बेबायदि आखुआथ' बिटिसिनि लाइमोनफोरखौ साख्रि मोनजानो बानायसो जाबाय। नोंथाङा मिथियो ना मिथिया 480 बिसिडिसि सेक्रेटारि मोननायनि गेजेराव जाय बिटिसिनि रायजोफोरखौ सिबिनो होननानै स्टेट गभर्नमेन्टनि साख्रिखौ गारनानै फैदों, बिथांमोनहा आगोलनि साख्रि मावनायाव लानाय लन दंमोन, सोरबा न' लुदोंमोन, सोरबा फाइनान्सआव गारि घरा लादोंमोन, सोरबा हाबा खालामनो नागिरदोंमोन। बिथांमोनखौ नोंथाङा दंस' खालामजोब्बाय। एसेबो अननाय गैया नामा नोंथांनियाव? दिनै जों मिथिदों बिसिडिसि सेक्रेटारि साख्रिया कमप्लिट मोनसे प्रसेसनि गेजेरजों जादों। बेयाव एप्लाइ जादों, स्क्रुटिनि जादों, एग्जाम जादों, बिनि उनावसो मोनदों। रावखौबो थाखा थाइसे लानानै थिसनाखै। दिनै बिसोर गोरों लाइमोनफोरखौ हाग्रामा महिलारि सार बिथाङा मानो डुप्लिकेट टेक होदों? बिथाङा जों बिटिसिनि लाइमोनफोरखौ लाजि फोनांबाय रायजोफोर। बेखायनो फै लाइमोनफोर, जों ज' जानानै जोंनि ग्रासरुट लेभेलाव सरखारि खामानिखौ मोजाङै जाफुंहोनो थिसनना गालांनाय प्रमद बर' सार इउपिपिएल सरकारा होलांनाय बिसिडिसि सेक्रेटारि, फरेस्टार, फरेस्ट गार्डनि साख्रि मोननायजों गसंथानानै बेथन मोनहोनायाव जों खौसेयै बाहागो लानि। गोजोन्थों।